जा बोसोर गोदाननि जा बिथांमोना बैसागु मोसानो फैदों बिनि गेजेरावनो सासे सानै दा मोसानो हायो मेथाइ दामखावनानै नङा होमबा हांख्रायनो माने बर्थमान ओंखारबोआखै नोंनि main permintaan saya, anak ini, oke, main buka, please, oke, ya, tam, please, kamu, please come, Papa boy, jangan raja, please come here group dance dosen berbulan, Papa. Nanin ba Boro hari gedang lebaran bayu Ana kumami deko usir agama Hukum nani lahilahu manaya Aini railang nai Har kosor nai roi pohi Nai mahin dai keu nai mamarwabe Lama Angki Mahamarwabe Pete lapa pire Daning Baisagu beterai Sandung botunga Oka duhaya Mai semaja Somai naramai Baisagu beterai Pasaku Ingkur Mahamar bhinde ayah Mahamar bhinde Nei thang tarne se Matani kuru kuru kulunca, keselat hasil menerbas. Sau mừng năm đêm, đi xí xí hông má yêu đừng về sau mừng năm đêm, đi xí xí hông má yêu đừng. Ê bà dây, bà tên là phòng xì. Ê bà dây, bà tên là phòng xì. Phải người đi lần ta có nó sai đi. Phải người đi lần ta có nó sai đi, cái sai lần ta. Chúng mày chỉ biết đấy. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn
गलालाय फाग्ला जाबाय नोंनि महरावलाय आंनि गोसोआलाय उरां फारा नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि खावलाया गोजा गोजा एकदम गोलोमनायानो गसरबाय थायो नोंनि गुस्थिया गोजा गोजा नोंनि जोमनाय गस्ला सादोराबो गोजा गाबनि सना गासिबो गोजा गोजा नोंनि महरा गोजा गोजा सना आं मैयासो फैथारदों आया मैयासो फैगोन हाया दालाय दमाय सिनाया सानदों बियो फिसा दं आलासि जाफैनायानो आं आलासि जाबाथ' फैनांगौथ' मायाव सिनायदों नोंलाय आंखौ सिनायदों फुङावबो सिनायदों दादियावबो सिनायदों नानियावलाय जोंनाथ' नैबे दालिं खाथिहाय जोंना मानसि मन्दिर फाग्ला मोनथियालै मा थाङो मा जायो नोंलाय मा जायो ओंखामल' जायो आं अमाथ' जायो र' मोसागोन सायनो जुमाय लोंग्रोगोब्रा नोङो गुमैसरन मोनानि नङा नालाय आब' दाउबानि फंबाय सोर गुमैसरननि बिबोनांलाय माथो जाखो नोंहा अबेनि गफुरनि हा गफुर आं गफुरनि नङाथ' नंगौलै आं लाजिथारगोन गफुरनि होनबाथाय गफुरनि नङा होनबाथाय नंगौब्रा उदालगुरिनि उदालगुरि मा जायगा देलाय खोन्थालाय रौथानि मैयासो आलासि जाफैनायानो रौथानि नंगौलै दिनैनो लांखाथारगोन बियो गुमै मोनानि बिबोनां नङा नङालै आं सोर गुमै गुमै आं सिनायाथ' आब'आ दायो न'आव थांना दंहैयो गुफुरा आब'जों गुमैजों र' बे नेवलायनाव सोंगोन आं सोर Yes.